बेयावखौनो बेबायदि बुलाबायो होमबा जाबाय पामेला ससियेल जाबाय आं हाबा लाथ'वाखै फिसाजो उन्दैया आंनिया बिए फाइनेल होनोसै आरो लावो लराय रुलु लरा लफा नोंजों रायलायलाय बिहामजोनि आखलखौलाय नुबासो हाय बुगलाव नै खोनासंलाय बे जाबाय एक्ट्रेस मिडिल जाबाय ओमफ्राय बै क्या नाम है आपका जाबाय पामेला ससियल जाबाय Nice to meet you. लेफ्ट साइड दंलै मोनब्रै जाबाय मोनब्रै जाबाय शी इज नॉट बोरो बट बोरो एक्ट्रेस जाखांबाय मैं ब्लॉग में दूंगा उसको जाखांबाय ब्लॉग लोनफु ओके जाखांबाय बेयावखौनो बेबायदि बुलाबायो होमबा फोथाफोरनो हाबालै आइ बेबायदि बुनो माने एफा रागा खरा नोंलाय फैयाखै दां आंलाय दानो बायदिसो जोंहा खम जारला 3, 2, 1, action! फाफिसोलै बे बिहामजोआ हा बिहावखौनो बेबायदि बुलाबायो होमबा हामालै आइ बेबायदि बिहावखौ बुनो हा माने एफा रागा खरा नोंलाय Cut! माने बारा खरा नोङो मानो बिदि बुलाबायखो नोङो रोंलायो बुंनो क्यों मारा? नहीं दारू पीता है। समझ में नहीं आता मेरा। 3, 2, 1, go! 3, 2, 1, go! Angsiman! आबौ ओइ सब मारै दं दं मोजां नै सट लागासिनो नालाय बोरै बिहामजोजों खोनालायनाय जाखो बिहामजोआथ' मोजां आखलनिमोन नाथाय दा नैबे एलबामाव एसे रागा खरानि लादों नालाय गिनो गोनां जादों बिहामजोखौ नोंनावथ' खियानो गैया बिहामजो आंनिया एसे रागा खरा देखायनांदों आरोखि आबौ हाबा जाबाय होनदों नामा आं हाबा लाथ'वाखै फिसाजो उन्दैया आंनिया बिए फाइनेल होनोसै आरो हाबा लाथ'वाखै फिसाजो उन्दैया आंनिया बिए फाइनेल होनोसै आरो Oh my God! Wow! दासो 16.5 फिसाजोनिया 25 बोसोर जाबाय आंनिया हाबा लाथ'वाखै हले आंना लागोनसो खिन्थु फिसाजो दङ फिसाजो दं 25 बोसोर जाबाय फिसाजोआ ओमफ्राय हाबा जायाखै आं हाबा जायाखै 16.5 जादों आंनिया फैसाया दा खम जारला ओरै लागासिनो नै Ada ready na? Naik kamera na? Ada deh rolling. One, go! Debung Laut puli lorai rulu lorai lopa laut puli lorai lopa ang oleh saya ang rung दे दे बोल लाओ gigi deh kosun लाओ पुली लोराई deh bung le 내 bunga시네 네 bungle Laur puli lorai rulu lorai lopa. Kilo dia kan. Karena kita mah dia kadang dia mana gering nalai. deh nama sangat nalai kun saya Laur puli lorai rulu lorai lopa. Lorai rulu lorai lopa. ya Laur puli lorai rulu lorai lopa.
बेना खिनि बुजिरबाय थायो अबे खिनिफ्राय खिनि बुजिरो फायाव लावर फुलि लराय किनि लराय खिनि अबाव बुजिरो खिनि बुजिरो बेना माने किनि आजा नोंसोर दिदे लावर फुलि लराय लुलु लरा लफा लरा नङा लराय लफा किसुन सुबो गेजेराव लाफैनायनि मजाया बेफोरबायदिनो आरोना बाजार गेजेराव लाफैबाय दाना मानसिया सोरखौ मा होनना बादा होथ्र'नो एकदम जोंबो नायखागोन आरो बेलेगाव थाङोबा एक्ट्रेस कैसा लगा बहुत ही अच्छा Are you feeling shy? Okay. चल दे ना रात पे खाएगा ऐसा बोलो कुछ शर्म आने का नहीं है कि- होगा कि मैं तो आगे खा सकती हूँ लेकिन नहीं खाएगा वो लाली अरे चांस मिलेगा तो डांस करो तो कोरा नहीं खाएगा तो लाली लॉलीपॉप दो स्टार phone लानो नागिरदों रुनि काटा बाजार 누바스 미치겠다 마바이디 비하면 되고 इतना जोर से